खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा समनि गरम गरम खौरांफोरखौ मिथिखाबाय जानो हागौ बे समाव UPPL पलिटिकल पार्टिया आपकामिं 2025 BTC बिसायख'थिनि थाखाय गासै सा 18 सोद्रोमाफोरखौ सेलेक्शन खालामनानै जोंनि सिगाङाव कैंडिडेट महरै डिक्लेरेशन खालामनानै होबाय दा दिनैयो सा 18 सा कैंडिडेट्सफोरखौ UPPL पार्टिया डिक्लेरेशन खालामना होखांनायनि उनावहाय 9 नं बनरगाव समष्टिनि रबिराम अजिर ब्रह्म बिथांखौ UPPL पार्टिया सेलेक्शन खालामनानै होदोंमोन दा रबिराम अजिर ब्रह्म बिथांखौ UPPL पार्टिया बिजाथि महरै सेलेक्शन खालामना होखांनायनि उनावहाय बे बनरगाव समष्टिनि सिङावनो थानाय वेस्ट मालिगाव UPPL प्राइमारिनि माखासे सोद्रोमाफोरा माखासे बिबानगिरिफ्रा खुद्रिसारदों गावसोरनि चॉइस बायदि कैंडिडेटखौ मोनैनि थाखाय जेराव बे वेस्ट मालिगाव UPPL प्राइमारिनि वर्कार्सफोरा बे प्राइमारिनि सियार्सफोरखौ फ्लेगफोरखौ सावनाय माखासे नुथायफोरखौ जों नुनो मोन्दों नङा होमबा दिनै बेराफारसेथिं UPPL पार्टिनिनो प्रेसिडेन्ट मानगोनां प्रमद बर' बिथाङा परिबर्तन गोजोन सान्थि गायसंलांनायनि स्लोगानजों आगान होगासिनो दङ आरो सिङाव जों मा नुनो मोन्दों गावसोरनो दैदेननाय UPPL पार्टिनिनो माखासे वर्कार्सफ्रा बिबानगिरिफ्रा गावसोरनि माखासे पलिटिकली नीति आदर्शफोरखौ माखासे डिसिप्लिनफोरखौ मोजां मोनैनि थाखाय खुद्रिसारनाय जा मोनसे नुथायखौ सानफा एफा बांसिननिफ्राय बांसिन नुबोगासिनो दङ दिनै जाय लिडारा जाय दैदेनगिरिया गावनो दैदेननानै आसि थुनाय लामा दिन्थिनाय बै गावजों थाफानाय वर्कार्सफोरखौ बिबानगिरिफोरखौ दिनैयो परिबर्तन गुस्लाय होनो हायाखै गोजोन सान्थि होनो हायाखै बेबायदि लिडार दैदेनगिरिया आरोबाव माबोरैहाय बे BTR ओनसोलनि सिङाव थानाय गुबुन हारि हारिसाफोरजों लोगोसे 35 लाख सुबुंफोरखौ माबोरैहाय गुस्लाय होनो हागोन माबोरैहाय परिबर्तन लाबोनो हागोन माबोरैहाय बै 35 लाख सुबुंफोरनि गेजेराव गोजोन सान्थिखौ गायसननो हागोन बे मालाबाबो जाफुंनाय नङा जास्ट फर मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावनि बे पलिटिकल सार्थबादिखौ मोननो थाखाय गावनि पलिटिकल पार्टिनि सार्थबादिखौ लानो थाखाय बे परिबर्तन आरो स्लोगाननि बाथ्राखौ दिनैयो बुंफ्ला मानगोनां रायजो राजा गासैबो रायजो राजाफोरखौ दिनैयो जाम्बा जाम्बि खालामनानै थगाय थसि खालामनानै दिनै गावनि क्रेडिटखौ लानो नाजाथाबगासिनो दङ बर' माहारिनि मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना प्रमद बर' बिथांखौ फोथायदोंमोन थुलुंगा होबोदोंमोन सापर्ट खालामबोदोंमोन आरो मोनफ्रोमबो फंफ्रोमबो बुंबोनाय प्रमद बर' बिथांनि बाथ्राफोरखौ गोसो गोरबोआव लानानै थुलुंगा होबोदोंमोन नाथाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि थुलुंगा मोननायखौ हेफाजाब मोननायखौ गावनि माखासे पार्सनेल बेनिफिट्सनि थाखाय आन्दोआव बाहायखुमाबाय थानाय माखासे गोथां सावगारिखौ जोङो थांनाय 2027 जानुवारि BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों रोखा फोरमान मोननो हादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो मोनसे गोसोखांथि बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय मोननिसिम बे गोसोखांथियानो जाहैबाय मा जेब्ला समाव प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै बे गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोदोंमोन बै गोथार बड'लेण्ड मुभमेन्टनि बिखायाव गसंनानै आं गावब्राबो जाया होननानै समायखिरा लाबोदोंमोन माब्लाबाबो मन्त्रि मिनिस्टार चिफ EMGM जानो थाखाय आं सोमावसाराखै जेब्ला समसिमहालागै सेपारेटिस्ट बड'लेण्डआ जाया अब्ला समसिमहालागै सोमावसारबाय थागोन आरो जाय सानखालि सेपारेटिस्ट बड'लेण्ड जागोन बै सानखालिसो आंनि डायरिया फुल स्टप जागोन होननानै बिथाङा समायखिरा लादोंमोन लोगोसे प्रमद बर' बिथाङा बुंबावदोंमोन जाय सानखालि बड'लेण्डनि जेंनाया सुस्रांजागोन बै सानखालिनिफ्राय गावनि आंगो गामि सौरागुरि गामियाव थांनानै आमाय आनै आदै मादैमोनजों थांनानै रुजु रुमु रायजो जाहैनायनि माखासे बाथ्राखौ बुंनानै समायखिरा लाबोदोंमोन दिनैयो जाय गोथार बड'लेण्ड मुभमेन्टनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ एसेबां गोरलैयैनो थगायबोनो हानाय जों बर' माहारिनि सासे गोख्रों दैदेनगिरिया माबेबा मोनसे समाव बे पलिटिकल प्लेटफर्माव फैखांनायनि उनावहायबो जोंनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावनो हागोन बे पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों कुनु मोनसे फोथायनाय गैया मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो दिनैयो जों नुदों दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावनि माखासे गोसो सिंनि सुजुखुमानानै दोनखुमानाय हाबिलास सिमां आरो थांखिखौ थांनाय 2027 जानुवारि BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों जाफुंसार खालामनो हाबाय जाय सानखालिनिफ्राय मानगोनां प्रमद बर' बिथाङा
दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै जों बर' माहारिनि गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोदोंमोन। लिडिं खालामबोयै फैयै थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ बिटिआरनि एमअएसनि हेडिं लाइनाव मा लिरनानै लाना फैनाय जाखो? कम्प्रेहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन टू डियर डिमान्ड्स while keeping intact the territorial integrity of the state of Assam। बेसे सोमोनांथाव बाथ्राखौ दिनैयो बिटिआरनि एमअएसनि हेडिं लाइनाव लिरनानै लाना फैनाय जाबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दा बे बाथ्रानि मिनिङा बेखौनो फोरमायदों जे जों बर' माहारिया बे आसाम स्टेटनि थिनानै दोननाय खानानै दोनखानाय माखासे मेप बाउन्डारिफोरखौ माखासे बाउन्डारिसफोरखौ जों बोफ्लेयालासिनो जेबो खहा खालामालासिनो बे आसाम स्टेटआव जोङो गोरोबलायनानै रुजु रुमु रायजो जानानै थानोसै होननाय बाथ्राखौ बेरखांनाय जोङो दिनै नुनो मोन्दों। अब्ला दिनैयो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन प्रमद बर' बिथांनिसिम मोनसे सोंथिया बेरखांगोना बेरखाङाखै जे जों बर' माहारिनि माबे मोनसे डिमान्डनि इस्युखौ लानानै बे बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि हेडिं लाइनाव कम्प्रेहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन टू डियर डिमान्ड्स व्हाइल कीपिंग intact the territorial integrity of the state of Assam लिरनानै लाना फैनाय जाखो? दिनै बे सोंथिखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा प्रमद बर' बिथांनाव सोंथि खालामनांगौ जे जों बर' माहारिनि माबे मोनसे डिमान्डनि इस्युखौ लानानै कम्प्रेहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन दिनै लिरनानै लाना फैनाय जाखो? दिनै बे सोंथिखौ सोंनांगौ प्रमद बर' बिथांनाव मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। 2020-27 जानुवारि जा बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मानाव गेदेर एनडिबि ब्रादार्समोननि प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांना होनायनि थांखियै एकर्ड एग्रिमेन्ट खालामनाय जादोंमोन। बे एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजों अर्थात बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिबिनि मोनबैसे जेंना जेथोफोरा दिनै सुस्रांजाखो? दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांमोन बायदि जाखिनि लिडारफोर दङ बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जों बर' माहारिनि बिखायाव मा लानानै होफैनो हाखो? दिनै जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि इस्युखौ लानानै माखासे नांनानै थानाय केसफोरखौ लानानै दिनै सुस्रांना होनायनि थांखियै बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ खालामदोंमोनब्ला अब्ला मानो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो एनडिबिफोरनि ए टु जेड प्रब्लेम इस्युफोरा मानो सुस्रांजादिया? लोगोसे एनडिबिनिनो फाउन्डार गायसनगिरि मानाव गेदेर रन्जन दैमारि सारा मानो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां अख्राङाव फैनो हादिया? दिनैयो मानगोनां प्रमद बर' नोंथांमोना बे बिटिआर एग्रिमेन्टखौ सिगनेचार खालामनायनि सिगाङावहाय बिखा बुनानै बुंनो हानांगौमोन जे बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिबिफोरनि नांनानै थानाय केसफोरा प्रब्लेम इस्युफोरा ए टु जेड जुदि सुस्रांजायाब्ला लोगोसे एनडिबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगाव गेदेर रन्जन दैमारि साराबो जुदि बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां अख्राङाव फैयाब्ला बे बिटिआर एग्रिमेन्टआव जोङो सिगनेचार खालामा साइन खालामा होननानै बुंनो हानांगौमोन। मिथिबाय? जुदि एसेबांथो बर' हारिनि गोथौ गोसोनि माने गोथारथि सेन्टिमेन्टेल गोनां सासे बर' हारिनि दैदेनगिरिमोनब्ला नाथाय जों मा नुनो मोन्दों? गावनि गोसोनि माखासे लुबैनाय सुजुखुमानाय थांखिखौ जाफुंहोनो थाखाय हाखु दाखु बे बिटिआर एग्रिमेन्टआव माखासे सिगनेचारफोरखौ मारिनानै हाखु दाखु बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव इन्ट्रि मारिनाय माखासे डार्टि सावगारिफोरखौसो जोङो नुनो मोनबाय। दिनै मानाव गेदेर रन्जन दैमारि सारखौ बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोनो हायाखै बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' नोंथाङा मानो रायजो राजानि सिगाङाव नै रन्जन दैमारि बिथाङाबो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां अख्राङाव फैबाय होननानै मानो नंखाय बाथ्रा फोसावनांगौ? बेनि आन्दोनि गुबै बेनिफिट्सआ मा? थारमाने गावनि माखासे पलिटिकेल बेनिफिट्सखौ थगाय थसि खालामनानैब्लाबो रायजो राजाखौ थगाय थसि खालामनानैब्लाबो माने पलिटिकेल बेनिफिट्स लानायमोन नङा होमबा? सानबैसे थगायनानै खनबैसे थगायनानै गावनि माखासे क्रेडिट आरो पलिटिकेल क्रेडिटखौ मोनबाय थागोन सानदों नोंसोरलाय? खनसेनो डिस्ट्रय जालांगोन। आरो आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों स्पेसियेलि बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना दिनैयो मिथिबाय जे प्रमद बर' बिथाङा बर' हारिनि माबायदि लिडार आरो दैदेनगिरि। बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बर' माहारिनि थाखाय स्पेसियेलि जेबो गैया लाथिख'। लोगोसे बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों प्रमद बर' बिथांमोन बायदि साब्रै साबासो लिडारफोराल' गावसोरनि परिबर्तन गावसोरनि सान्थि गोजोनखौ गायसननानै लानो हादों। बेनि अनगा जेबो नङा। आरो बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि माखासे जायफोर दफाफोर बै माखासे मोननै मोनथामसो दफाफोरा जोंनि बर' माहारिनि माखासे सिस्टेम थामोन्थाफोरखौ मोनसे समाव ओरैबायदि खैफोदनि लामायाव लाबोनो हागौ
बेनि थाखाय जोङो एलार्ट जानांगोन जायनि थाखाय आपकामिं 2025 BTC बिसायख'थिनि गेजेरजों जोङो 2003 फेब्रुवारियाव मानाव गेदेर BLT ब्रादार्समोनखौ लानानै बानायनाय जा BTC एकर्ड बे BTC एकर्डआ 6 शिड्युलनि मोनथाय होनानै 6थि फारिलाइनि मोनथाय होनानै एकर्ड खालामनानै लाना फैनाय जादोंमोन आरो बे BTC एकर्डनि गेजेरजों माखासे जोंनि ट्राइबेल हारिनि बर' हारिनि माखासे जा संबिधानिक आयेननि मोनथायफोर दङ बे BTC एकर्डनि गेजेराव रोखा रोखा लिरनानै दोननायखौ जोङो नुनो मोनदों आरो बे BTC एकर्डनि गेजेरजोंनो लाबोजानाय माखासे संबिधानिक मोनथायफोरा संबिधानिक राइट्सफोरा जों ट्राइबेल हारि हिसाबै जोबोद मोनसे गोख्रों जाय माखासे गोख्रों आयेनफोरजों लानानै बे BTC एकर्डखौ खालामनाय जादोंमोन आरो जों बर' माहारिया जेब्ला समसिमहालागै सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो हायागौमानि बै समसिमहालागै जोंनि बर' माहारिखौ बे BTC एकर्डनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय माखासे गोख्रों संबिधानिक आयेनफोरानो जोंनि बर' माहारिखौ जेब्लायबो बे बुहुमाव मोनसे गोख्रों बान्दोजों खानानै दोनबाय थागोन आरो जोंनि बे BTC एकर्डनि माखासे संबिधानिक आयेनफोरखौ लोगोसे माखासे जों बर' हारिनि मोनथायफोरखौ एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा मालाबाबो टाच खालामनो हाया जेब्ला समसिमहालागै बे BTC एकर्डनि गेजेरजों लाबोजानाय माखासे संबिधानिक गोख्रों आयेनफोरा गोथां जानानै थाबाय थागोन बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन मोनसे बाथ्राखौ गोसो होनानै खोनासं जे जोंनि बर' हारिनि माखासे थामोनथाखौ रैखाथि होनो थांखियै जोंनि बर' माहारिखौ रैखाथि होनो थांखियै आपकामिं 2025 BTC बिसायख'थिनि गेजेरजों जोङो BTC एकर्डनि गेजेरजों लाबोजानाय माखासे संबिधानिक मोनथायफोरखौ आयेनफोरखौ जोङो फोथांनानै लाखिफिननांगोन आरो जुदि जों फोथांनानै लाखिफिननांगौब्ला आपकामिं 2025 BTC बिसायख'थिनि गेजेरजों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ सापर्ट खालामनांगोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय BPF पार्टिखौ जोङो सापर्ट खालामनानै फुल मोनसे मेजरिटि सिटआव देरहासार होनानै BTC काउन्सिलाव जोङो सरकार सालायनो खाबु होनांगौ गोसोआव लाखि मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोन लोगोसे मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि बे BTR एग्रिमेन्टनि MOS नि 3.1 क्लजनि रमान 3 नाम्बाराव मा लिरनानै लाबोदों जे इनक्रिज इन कन्स्टिट्युएन्सिस अफ BTC अप टु द मेक्सिमाम अफ 60 सीट्स आफ्टर अल्टारेशन इन द एरिया without adversely affecting the existing percentage of reservation for tribals रिजार्भेसन फर ट्राइबेल्स होनदों ना होमबा दिनै जोंनि आसाम स्टेटआव जों ट्राइबेल हारि हिसाबै जोंनि रिजार्भेसन खथाया जाहैबाय 10% आरो बेवहाय 60टा समष्टि बारायनायनि खोथाखौ बुंदों जुदि थारैनो 60टा समष्टिया जोंनि बे BTC कन्स्टिट्युएन्सियाव जुदि बारायनाय जायोब्ला जोंनि ट्राइबेल हारिनि थाखानाय रिजार्भेसन खथानि बायदियैसो जों ट्राइबेल हारिया बा जों बर' हारिया बे जोंनि BTC कन्स्टिट्युएन्सियाव सिटखौ मोननो हागोन जुदि जों 10% महरै थारैनो बे 60टा सिटआ जुदि बारायनाय जामारोब्ला बे 10% रिजार्भेसन हिसाबै बे 60टा समष्टिनि गेजेराव जोङो अनलि गासै मोन 6टाल' सिटखौ जों मोनगोन अब्ला बे बुस्थुआ जुदि गमामायैनो जुदि जामारोब्ला जोंनि बर' हारिनि थैनि बेसेनजों सोरजिनाय जा BSc BTC बा BTR बियो जेनेरेल काउन्सिल जानो थांगोन आरो जाय सानखालिनिफ्राय गमामायैनो जुदि जेनेरेल काउन्सिल जुदि जानो थाङोब्ला जों बर' हारिफ्रा जोंनि न'आवनो जोंनि हायावनो बिखुङाव ओंखाम थफ्ला बानानै जिनि थफ्ला बानानै हाग्रा बंग्रा थाफिननांगौ मोनसे थासारिया फैगोन गोसोआव लाखि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेवहाय खुनु मोनसे डिटेल्स गैया बे 60टा समष्टि बारायनायनि उनावहाय अपेन सिटआ मोनबैसे जागोन नन ट्राइबेल सिटआ मोनबैसे जागोन आरो ST सिटआ मोनबैसे जागोन बेवहाय खुनु मोनसे डिटेल्स गैया नाथाय BTC एकर्डनि गेजेरजों गासै 40टा समष्टिनि गेजेराव 30टा समष्टियानो ST रिजार्भेसन मोनबाया जाहैबाय अपेन आरो मोनबाया जाहैबाय नन ट्राइबेल बेफोरबायदि बाहागो खालामनानै लाबोनाय जों माखासे नुथायखौ जोङो रोखा रोखा नुनो मोनदों बेवहाय खुनु मोनसे रोखा रोखा लिरनाय गैया आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव खोनासंमान गोनां रायजो राजा नोंथांमोन जे 7.2 नि जा बाथ्रा जे गभर्नमेन्ट अफ आसाम विल टेक इफेक्टिव मेजर्स टु प्रोटेक्ट कास्ट लेन्ड grazing land and water bodies from illegal encroachment दा बे बाथ्रायाव मोनसे बाथ्राखौ जों रायखांनांगोन एसेबां जुगे बोसोरनिफ्राय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा स्पेसियली जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै रायजो जाबोगासिनो दङ जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानैब्लाबो जोंनि हायाव थासे थानानैब्लाबो जोंजोंनो सेखा जंरुवा लानानै दावहा नाङो जोंनि बर' बिमा माहारिफोरखौनो जिनाहारि खालामनानै फोथैयो जिनाहारि खालामबाय थायो आरो जोंजोंनो सानफ्रोमबो फेर फाथिनाय माखासे नुथायखौ नुयो आरो आनखि बयनिख्रुइबो लासिंसिं बाथ्रायानो जाहैबाय मा
जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामना थानानै आरोबाव जों बर' फिसाफोरनि बेसेनजों लाबोजानाय जा मोनसे पलिटिकेल सिस्टेम जोंनि बिटिसिनि बे पलिटिकेल सिस्टेमाव बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरासो बै जालांनाय माखासे दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ रायखां पलिटिकेलि इसु खालामनाय माखासे नुथायफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। बेखौ सोर लायहोखो? दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बेराफारसेथिं बुङो रावखौबो जोंहा दुसिनायनि जेबो गोनांथि गैया, नाथाय दुसि पलिटिकेल इसु खालामबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। दिनै 2008-2012 जालांनाय माखासे दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ रायखां पलिटिकेल इसु खालामनांगौनि मा दरखार दङ? मा दरखार दङ? मा दरखार दङ? मा मोनसे मुलाम्फा दङ? दिनै सासे मोजां लिडारा, सासे गोग्गो लिडारा जालांनाय दुखुनि जारिमिनखौ मालाबाबो रायखां गावनि पलिटिकेल बेनिफिट्सखौ लानो नाजानाय नङामोन। 10.2 क्ल'जआव लिरनानै दोननाय बायदिब्ला बड' youth will be considered for recruitment in army parliamentary police forces ना होमबा? दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट सालायनाया 5 years कमप्लिट जानोसै जाबाय होनबाबो गोरोन्थि जानाय नङा। बे 5 बोसोराव एनडिबि केडार्सफोरखौ लोगोसे बड' युथ्सफोरखौ बोसोरसेयाव 200 खरैबाबो बे 5 बोसोराव गासै 1000 बड' युथ्सफोरजों लोगोसे एक्स एनडिबिफ्रा बे आर्मी पार्लियामेन्टारि पुलिस फर्सेसआव साख्रि मोनलांसिगौमोन। दिनै बे 10.2 क्ल'जखौ मानो गोख्रों नोजोरथि होनानै बे 5 बोसोरसिमहालागै मानो खामानि मावनो हादिया, मानो साक्सेसफुल खालामनो हादिया? दिनै मा लाबोखो, मा होखो? दिनैयो स्पेसियेलि मानगोनां एनडिबि ब्रादार्स मोननो दिनैयो मा लाबोनानै होनो हाखो? जेराव दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों फैखांनायनि उनावहायबो गावसोरनि केसखौ फोजोबनो थाखाय न'नि हा फाननानै दंफां लाइफां दाउ बोरमा अमा फाननानै दिनैयो कर्टआव दिनै केस गानो गोनां बाध्य जानानै फैदों। बेसे लासिंसिं मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? अब्ला दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथाङा सासे माबायदि लिडार बिनि आबुं सावगारिखौ मिथिनानैब्लाबो जुदि जों सापर्ट होबाय थायोब्ला बेनि गोरोन्थिया सोरनि जागोन? गोथौ गोसोजों साननानै नाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। गोजोन्थों, खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।